गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव फिन खेब बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय BTCनि 6 सिड्युल एरिया आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआवहाय नन ट्राइबेल मानसिफोरनो हानि फाट्टा होनाय आरो BTC सरकारा आरोबाव नन ट्राइबेल मानसिफोरनो हानि फाट्टा होनो नागिरनायखौ लानानै आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। दा नोंथांमोना बयबो मिथिखागौ BTCनि 6 सिड्युल एरिया आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि हायावहाय गोबां नन ट्राइबेल मानसिफोरानो हाबफैखुमानानै दङ आरो बैसोरो उननि समावबो गोबाङानो हाबफैबाय थाखागोन। दा बेखौ BTC सरकारा गोख्रोङै एक्सन लानायनि सम जाबाय। जुदि बे समावनो इलिगेलै हाबफैनाय नन ट्राइबेल मानसिफोरखौ होखारनायनि राहाखौ लायाब्ला उननि समाव BTCआव नन ट्राइबेल मानसिफोरानो बांनायनि गेजेरजों BTCखौ सालायगोन। दा बेनि थाखाय जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरि आरो रायजो राजाफ्रा सांग्रां जानायनि सम फैबाय। दा बेजों लोगोसेनो BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा BTCआव इभिक्सन आरो एसार खालामनाय जानाय नङा होननानै सिगाङाव बे बाथ्राखौ बुंखांबाय। दा बे बाथ्रा बुंनायनि उनाव बिनि फिनजाथाया ओरैबायदि जागोन होननानै बुङोब्ला दा BTCआव इभिक्सन आरो एसार खालामनाय जानाय नङा होननायखौ नन ट्राइबेल मानसिफोरा खोनानायनि उनावहाय BTCआव गोबाङानो हाबफैनायनि सुबिदाखौ लागोन। मानो होननानै बुङोब्ला दायो गासै आसामावनो इलिगेलै आसामाव हाबफैनाय बांलादेशि मुस्लिमफोरखौ आसाम सरकारा होखारनायजों लोगोसेनो एसार खालामनाय जादों। दा बैसोर होखारजानाय बांलादेशि मुस्लिमफोरा आसामखौ गारनानै थांफिनाखै। दा बिसोरो होनब्ला बबेयावहाय हाबफैखो होननानै बुङोब्ला बिसोरो मोनसे सेफ जायगा नागिरनानै मोनबाय। दा बेनो जादों BTCनि 6 सिड्युल ओनसोल आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लक। दा आसामनि दाब दाब जायगायाव होखारजानाय बांलादेशि मुस्लिमफोरा BTCनि 6 सिड्युल एरिया आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव हाबफैबाय। दा बेखौ BTC सरकारा गोख्रोङै नोजोर बोनायनि सम जाबाय। जों बयबो मिथिखायो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआवहाय गुबुन हारिया हानि मोनथायखौ मोननायनि मोनथाय गैया। नाथाय बेनि गेजेरजोंबो BTC सरकारा नन ट्राइबेल मानसिफोरनो हानि फाट्टाखौ सिगांनि समाव होदों आरो बेनि उनावबो गोबांनो होनो थाखाय थांखि लानाय जादों। दा बुंनो गोनां बाथ्राया बेसोदि BTCनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआवहाय नन ट्राइबेल मानसिफोरा हानि मोनथायखौनो मोननो हाखाया। दा बेनि गेजेरजोंबो BTC सरकारा हानि मोनथायखौ होयोब्ला बेयो जोंनि थाखाय जोबोद गोरोन्थि जागोन। मानो होननानै बुङोब्ला ट्राइबेल एरिया ओनसोलावहाय नन ट्राइबेल मानसिफोरा हाबफैयोब्ला आरो बैसोरनि सुबुं अनजिमाया गोबाङै बाङोब्ला ट्राइबेल मानसिफोरा बै ओनसोलाव गादबनानै दोनजागोन। मानो होननानै बुङोब्ला नन ट्राइबेल मानसिफोरनि राव हारिमु थानाय जानाय मोनबो बिथिङावनो ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों मिलाया आरो नन ट्राइबेल मानसिफोरा ट्राइबेल हारिनि सायावहाय गोबां इनाय अनागार खालामनायखौ नोंथांमोना सिगांनि समावबो नुबोखाबाय। दा बेखौ मिथिखानानैबो BTC सरकारा ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआवहाय नन ट्राइबेल मानसिफोरा हाबफैनायखौ होखारनाय एबा इभिक्सन खालामनायनि राहाखौ लायाबा उननि समाव बै ओनसोलाव ट्राइबेल सुबुंनि अनजिमाया खमायलांनो हमगोन। दा नोंथांमोननि सिगाङाव एग्जाम्पल हिसाबै बे बाथ्राखौनो मख'नो हायो। थांनाय माखासे सान सिगां कार्बि आंलंआव माखासे दुंहाव थासारिया जानानै थांबाय। कार्बि आंलंनि ट्राइबेल ओनसोलाव गुबुन जायगानिफ्राय हाबफैनाय नन ट्राइबेल मानसिफोरा बै ओनसोलाव थाखानाय ट्राइबेल हारिनि सायावहाय इनाय अनागार खालामनायनि जाउनाव बै ओनसोलाव ट्राइबेल सुबुंनि अनजिमाया खमायलांनो हमदों। बेनि थाखायनो बै ओनसोलाव थानाय ट्राइबेल सुबुंफोरा कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि CEM बिथांखौ गुबुन जायगानिफ्राय हाबफैनाय नन ट्राइबेल सुबुंफोरखौ होखारनो थाखाय दाबि खालामबाय थादोंमोन। दा बेनि उनावहाय कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि CEM बिथाङा खोमा होयैनि जाउनाव थांनाय माखासे सान सिगां कार्बि आंलंआव गोबां दुंहाव थासारियाबो जानानै थांबाय। थिग बेबायदिनो दायो BTCआवबो BTCनि दैदेनगिरि बिथांमोना नन ट्राइबेल सुबुंफोरा ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव हाबफैनाय आरो इलिगेलै हाखौ दखल खालामनानै लाफैनायनि सायावहाय गोख्रोङै एक्सन लायाबा उननि समाव BTC ओनसोलाव नन ट्राइबेल सुबुंफोरनि सुबुं अनजिमाया बांनायनि जाउनाव BTC ओनसोलाव ट्राइबेल सुबुंफोरखौनो गादबनानै दोनगोन। बेनि थाखायनो जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरि आरो रायजो राजाफ्रा सांग्रां जानायनि सम फैबाय। बेजों लोगोसेनो जों बे मोनसे बाथ्राखौबो मख'नो हायोदि सिगांनि समाव सुप्रिम कर्ट आरो हाइ कर्टआ BTCनि PGR आरो BGR हायाव इलिगेलै हा दखल खालामनानै थाफैनाय सुबुंफोरखौ होखारनांगौनि थाखाय सिगाङावनो नटिस हरखानाय जादोंमोन। नाथाय बेखौ BTC सरकारा जेबो खोमा होनायखौ नुनो मोननाय जायाखै। बेजों लोगोसेनो एसार एबा स्पेसियेल रिभिजन खालामनांगौनि थाखायबो बिथोन हरनाय जादोंमोन। दा बे खामानिखौबो बे समाव मावनानै लायाब्ला जोबोद गोरोन्थि जागोन। दा बेखौ लानानै BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा BTCआव इभिक्सन आरो एसार खालामनाय जानाय नङा होननानै बुंनाय बाथ्राया जोंनि थागिबि बर' रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा। मानोना बे समाव इभिक्सन आरो एसार खालामनायनि थाखाय सनानि सुजुग होननानै आं बेखौ बुंगोन। मानो होननानै बुङोब्ला BTCनि 6 सिड्युल ओनसोल आरो
ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव गोबां गुबुन नन ट्राइबेल मानसिफोरा हाबफैबाय आरो गोबां बांलादेशि मुस्लिमफोरा इलिगेलै हा दखल खालामनानै जायगाखौ आवग्रिनानै लाफैबाय। दा नोंथांमोना बयबो मिथिखायो बैसोर बांलादेशि मुस्लिमफोरनि सुबुं अनजिमाया बोसोरसेनि गेजेरावनो गोबां बाङो। थिग बेबायदियैनो बैसोरनि सुबुं अनजिमाया फैबाय थानाय बोसोराव गोबां बांनायनि जाउनाव बैसोरो सारा BTC खौनो साग्लोबजोबनानै लागोन। दा बेनिखायनो BTC आव इलिगेलै हाबफैनाय मानसिफोरनो आरो नन ट्राइबेल मानसिफोरनो ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआवहाय हानि दखलखौ जोंनि दैदेनगिरिफोरानो जासिनानै होयोब्ला बे जोंनि थाखायनो जोबोद गिदिर गोरोन्थि जागोन। बेनि थाखायनो जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा सरकारनि हेंथायै नन ट्राइबेल मानसिफोरनो ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव हानि फाट्टा होनायखौ हेंथा खालामनायनि गोनांथि दङ। मानो होननानै बुङोब्ला नन ट्राइबेल मानसिफोरा ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआवहाय हानि मोनथायखौ मोननायनि जेबो रुलानो गैखाया। बेजों लोगोसेनो बे बाथ्राखौ मख'नो हायोदि BTC एकर्डनि सिगां जायफोर नन ट्राइबेल मानसिफोरा BTC नि ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआवहाय दङ बैसोरखौबो मोनसे स्पेसियेल भेरिफिकेसननि गेजेरजों नायबिजिरनायनि उनावसो ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव थानो हानायनि मोनथायखौ मोननो हायो। आरो बेजों लोगोसेनो 2003 नि BTC एकर्डनि उनावहाय जायफोर नन ट्राइबेल मानसिफोरा BTC नि ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआवहाय हाबफैदों बैसोरखौ बै जायगानिफ्राय होखारनायनि राहाखौ लानांगौ आं बेखौ सानो। बेजों लोगोसेनो बे बाथ्राखौबो आं बुंनो सानदोंदि BTC नि ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआवहाय गुबुन नन ट्राइबेल मानसिफोरा बैयावहाय साख्रिनि अनगायैबो बायदि बायदि बिजनेस खालामनायनि गेजेरजों बै ओनसोलाव थानो हायो। नाथाय बैसोरनि मुङावहाय ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनि हाया माब्लाबाबो ट्रान्सफार जाया। दा बेखौ BTC नि दैदेनगिरि बिथांमोना गोख्रोङै एक्सन लानांगौ। बेजों लोगोसेनो BTC नि साफ्रोमबो थागिरिफोरा सांग्रां जानांगौ आं बेखौनो बुंनो सानो। दा नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव। गोजोन्थों।